सिख्लाफोर जोबथार इउएननि नैबे मेनेजार नैबे इउएननि प्रफेसारमोन नैबे आर'नाइनि मा लांफैदों नों मा लांफैदों मा लांफैदों नों मा लांफैदों नोंसोरो मा बायदोंब्रा सिख्लाफोरालाय गोजौ दंमोन फैद' थाब नैबे लेट बानायबाय थायो नैबे इउएननि मास्टारा फैथिखौ फैदो खेमसे बोरै मानसियालाय मानो खारलांखो आंखौबो समायगोन गोमो फुजारि खालार photographer
model, personal photographer, personal model, and personal penthouse. Apa sih ya? Pegang mana? Wheelernya primarsikan sana. Beku bikin saatnya jajukan. माबायदि जानो? गोथाव, नायनायाव माबायदि जानो? माबायदि जानो? आंगायदोंना?